गिबियावनो साबायखर बावहरग्रोनाय थाबाय आरो गोदान बोसोरनि फैबाय थानाय रंजालि बैसागु बोथोरनि हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दा बेखिनियाव आं बेखौनो सानदों जे थांनाय 20 बोसोर आगोल जोंहा नैबे बाराव जेनेबा गबिन्द सारा टिकेट मोनासै। दायो इउपिपिएल हान्जानिफ्राय जा दिपेन बर' सार दङ आरो रेहन दैमारि सार दङ। दा बिथांमोननि सानैनि गेजेराव आं बेखौनो नुदों, भटार्स हिसाबै आं बेखौ नुदों जे जेनेबा थांनाय 20 बोसोराव जोंहा रेहन दैमारि सारा जोंनि नैबे ओनसोलनि बा जोंनि बे गामि हिसाबै बिथाङा माबा मोनसे नुथारनाय बिथाङा देखायनो हानाय, आं नैबेखौ मावदों नैबेखौ हरदों बेखौ बुंनो हानाय बिथाङा बे जों गामियाव फैनानै बुंफैनो हानाय बेहा जेबो केपासिटि गैया। आरो बिथाङा बे गामिनि थाखाय आं उमुक मावदों होननानै नैबे लामाखौ आं हरनाय, नैबे दालांखौ आं हरनाय होननानै आसि थुनानै खिथाफैनानै बियो जोंनि गेजेराव फैनानै बे भट बिनो साहस गैया आरो साहस खालामनाङा आरो बिथाङा। दा आं बे हिसाबै दा जोंहा बिथां थांनाय 20 बोसोराव जेनेबा रेहन दैमारि सारा जोंनो जागोन, मावगोन, हरगोन होनै बा मालाबा जों थानसालिनि नामाव जोङो सहायबो बियो, सहाय बिनायावबो जागोन होननानै नै दिनैसिम 20 बोसोरा बिथाङा प्रतिश्रुति होयै खोथा होयै दिनैसिम जोंनि गामियाव जेबो मोननो हायाखै। आरो खाथि खालानि गामियावबो बिथांनि नेम प्लेट मोनसेबो गैया। नोंथांमोना नायहैनो हागोन जोंनि खाथि खाला गामि ओरै आंनि गामिनि उनथिं दङ जेनेबा 1 नम्बर खमाबारि, बेवहायबो बिथाङा माबा मोनसे हरदों होनना जेबो नेम प्लेट गैया। आरो जोंनि खोलाहाथिं गामि दङ नों सेलेसबारियानो जा, 2 नम्बर बरिगाव सियालमारि, गेजेर माखा, सादु माखा, गांगु माखा, बेयावबो जेबो बिथाङा नेम प्लेट खिथानानै बुंनो हाया आरो नलबारिफ्रावबो गैया, जेरावबो गैया। बे जोंनि बे बरिगाव 20 डिसि ओनसोलाव बिथाङा 20 बोसोराव 20टाबो खामानि गैयादां आरो बिथाङा हरनाया। आरो दा थांनाय बाराव जेनेबा खननै मिनिस्टार जादों आरो खेबनै एमएलए। दा जों बिथांखौ मा होननानै आसा खालामनो हागोन एबार बिथाङा देरहाबा जोंनो माबा मोनसे मोजां खामानि मावगोन होननानै जों बिथांनि सायाव फोथायनाया खम जालांबाय आरो भटार्स हिसाबै रायजो राजाफ्राबो गोबाङानो बुंदों। दा ओंखायनो दा जों गोदान हिसाबै जाथिनिबो खामानि मावबोनाय हिसाबै आं दिपेन बर'खौनो लुगैदों आरो दा दसे। दा रायजोफोरखौ मा बुंदों? आं रायजोफोरखौ बेखौनो खावलायदों। दा गोदानै हाबनाय खायजामाथि महनपुर, ओरै पुरुनि गराइबारि दङ, ओमफ्राय इथिं शिबपुरनि रायजोफोर दङ, एख्राबारि एसे दङ, हाफागाव दङ, ओमफ्राय बेखिनि गोदानै हाबनाय एरियाफोर दङ। बिथांमोनखौथ' आं मा होनना बुंबावगोन, बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायनो लुगैदों आरो जे जोंनो दिनै 20 बोसोर बिथांखौ आसा खालामनानैबो जेबोखौ मोनाखैबा बिथां बे गोदानै हाबनाया दा बिथाङाथ' मा आसा खालामनांगौ। बिथांमोना आसा खालामनाया साबसिन आरो जोङो खुथारै बुंनानै जों खाथिनि मानसि, जोङो खासिबारि रेहन सारनि गामिया बारा गोजान नङा, जोंनि 3 किल'मिटारसो जागोन आरो 3-4 किल'मिटार खाथिनिखौ नायस'नानै आरो जोंखौ सिनायो। दा महनपुर खायजामाथिनि रायजो राजाखौथ' बिथाङा सिनायखाया। दा सोरखौ लानानै बिथांमोना प्रतिश्रुति होनो हानो आरो माबोरै फोथायनो? जों मोनसे बाथ्राखौ जों नुबाय थादों, बे समाव गोबां जौगानाय खामानि मावदों होननानै दिनै बिसायख'थि फोसावदिंनायाव बिथाङा मुखुब जादों। बे बेलायाव मा बुंगोन? दा जौगानाय माने जोंनियावथ' मा जौगादों? जेबो गैया, जेबोथ' गैया। सेन्ट्रेल पेकेज हिसाबै जोङो नैबेयाव माबायाव दङ, बे PMGSYनि मोनसे लामा दं आरो बे CC ब्लक ओरै दैफांनिफ्राय ओरै जोंनि गामि, बेखौ जेने थेने मोनदों आरो बेखौबो दङ। खारन दङ, जेनेबा बोरै मोननो हाखो, जों सासे इन्जिनियारा बोरैबा खायथ्रा खुथ्रा खालामनानै बे गामिया अबस्था गैथ्रा होननानै, खारन जोंना ओरै थांबा ओरैबो दै, ओरै थांबा ओरैबो दै, जोङो थारमाने दिप बायदि गेजेराव दङ। जों उदालगुरि थांनोनो बिराद खस्थ'मोन। नलबारियाव थांनो थाखाय जोंहा बै दलाङानो सेलमारि खाथिना दलाङानो गैयामोन, जों दै बारनानै थांनो गोनां जायोमोन। कार बारनो हाया, एम्बुलेन्स फैयामोन जोंनि गामिया। दा बे माबानिफ्राय जोंहा जादों आरो नैबे थांनाय 5 बोसोरनि आगोल एसे आगोल जादों आरो PMGSYनिफ्राय। ओमफ्राय बिनिफ्रायथ' जों जेबो गैया। राजहुवा हिसाबै जोङो कमिउनिटि हल मोनाखै, जोङो थानसालिफ्रावबो जों माबा मोनसे मोनाखै। ओरै खाथियाव जेनेबा लोखि फुजा होग्रा दङ 1 नम्बर खमाबारियाव, बेवहायबो जेबो गैया।
थारमाने जे भटार्स हिसाबै थारमाने बिथांनिफ्राय जेबो आसा खालामजाया दिनैनि दिनाव आसा खालामजाया आसा खालामनाङा आरो आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायदों बिथांखौ आसा खालामनांस्राया आरो गारनायानो मोजां आरो बिथांनि सायाव फोथायनायखौ आरो आंथ' फोथायनो बाबाय खारन जोंबो खाथिबोनाय बै समनिफ्रायनो जिहेतु बे रिहन आरो दिपेन बर'नि गेजेरावनो जिथु फायदा जागोनखौ दिनैनि दिनाव नुहुरदों नैबे 42 नं उदालगुरियाव थारमाने नोंथांनि बायदिब्ला दिपेन बर'नो भट होनाया मोजां दिपेन बर' हिसाबै जेनेबा जाथिनिबो मावनाय जोंहा एसे जों बिनि सायाव फोथायनाय दङ एसे फोथायनाय दं आरो गोदान इयं सेंग्रा हिसाबै मावगोन बिथाङा जेरै आं मोनसे खोथा बुंनो गया बोरायबा फिथाइयाबो खम जालाङो थायनायाबो खम जायो बंफां गायगोदान जेरै गया थाइबा बिराद बुरजा बुरजा थायलांखायो थिग बेबायदि आरो रिहननि अबस्थाया बेबायदि आरो दा आं बेखौनो माने रायजो राजाफोरखौ खावलायनो लुगैदों माने दिपेन बर' सारखौनो सापर्ट खालामबा मोजां आं बेखौ सानदों आरो